खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिबाय नोंथांना बैसोआ 80 बोसोर जाबाय नों मानो थाखाय हिनजाव लायाखै मानो हाबा लायाखै दा बुंदो मानो थाखाय हाबा लायाखै नोंहा बैसोआ 80 बोसोर जाबाय मानो थाखाय हाबा लायाखै दा बुंदो मालायनाव बिथां हाबा मावबाय बे माहाजोनखौबो थाबा खांबायबो नाया आरो नाया नायबाय हिनजावफ्राबो आंखौ थारमाने आंखौ बोराबजानोसै होननानै दा बेनिखायनो बिराद गाबबाय बिया जायोबाबो मोखां नायो हिनजावफ्रालाय हाया बै सिख्लायानोबा थगायनायमोन सिख्लायानोबा थगायनायबाबो नों गोदान मोनगौमोन माथो मानो लायासै हाजार सिख्ला दोङो मानो दासिमबो लायासै थारमाने नाया बेल' सासे सिख्ला नङाना हाजार सिख्ला दोङो नों लानांगौ हाजार सिख्ला दोङो नों मानो दासिमबो बै गारलायदोंबाबो बै गारदोंबाबो नों मानो बिदि लानो हायासै मोनासै जाबाय आं फैसाखौ बोराबबाय लोंबाय गावगायनि गोसो गावगायनि जिबननिखौ इसोर आफानि गेजेरावबो थाङो दा बेनो इसोर आफाखौनो गारनानै थैना थांनो ना माने बेबायदि जादों आं नंगौना रावबो नाया नंगौ लानांगौब्रा हामा नों जेनेबा नोङो बै रुमाव हारसिं थाबोला नों थैना थाबोला मास मोनथाम गेसाव जाबोला बै सोरबा न'खरनि फरियालफोरा नुवाब्ला नोंखौ नुवाब्ला मा जागोन दा नोङो मालायनियाव मोरखा थाबाय था बोरायबाबो खारनो नाङा नों हारसिं थांनानै गावनो न'खराव थांनानै हारसिं न'खराव रावबो जेबो गैया रावबो जेबो थाया मानो नों हारसिं थानाङा ना थानो नाङा नङाब्ला नोङो हारसिं थाब्ला माबाफोर जानोबो हागोन मावनोबो हायो हानायालाय हिनजावबालाय गोरजिया थाना जानो हायाबो आं बेखौनोसो नामायो रावबो नाया आरो लाया फागो थायो जे गामियारि मानो हागोन गामिया आगोलाव मा गामिमोन आगोलाव बानबुथिथ' बानबुथिनिया न' जों दा बे दैमुजराव थाफायो मोरखिया मावो ना बानबुथियाव सोर दङ रावबो गैया नोंल' हारसिं दङ दा आदा गोदोरा सानैल'सै बिदायाबो दङ साब्रै आंनि बेंग्रा सासे दङ मोखानाया आरो बेयाव बानबुथियावलाय खैजोन दा गोदोरफोरा आदा गोदोरफोरा थैजोब्बाय ओमफ्राय नोंहालाय हायालाय बबेयाव नोंहा हाया दङ बे गेजेर न' खाथियावनो रानबाय रानखानाय जाबाय दामाने आंहाबो फैसा मालायफोरनियावबो थाबाय फैसाबो दरमाहाबो गैया थगाय हरबाय दा बेनिखायनो मोनबोआ दे बा जेबो नंला आं दे फोजोबसै